खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय फुजा मेला फोरबो फांसन बायदि नायनो थांनायाव सांग्रां जा गुबैयै हिन्जावसा बा सिख्लाफोरा सांग्रां जा मानोना फुजा मेला फोरबो फांसन बायदिखौनो बांसिन खाबु लायो दुथां सुबुंफोरा थिग बेबायदिनो महाशिवरात्रिनि समावनो सासे 13 बोसोर बैसोनि सिख्लानि गोथै देहा बोखांनो हादों जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों मानोना गोथै देहानि साखाथियावनो बायदि गाज्रि मुवा बेसादफोरखौ बोखांनो हादों लांदां फोथाराव गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों उन्दै सिख्लासानि गोथै देहाखौ सिख्लानि गोथै देहाखौ रायजो राजाफोर जेरै बर' मुस्लिम आरो गुबुन हारिनि सुबुंफोरा ज' नायनो फैदों बेनि उनाव बुथार जानाय सिख्लाखौ सिनायनो हादों सासे सुबुङा जाय सुबुङा उन्दै सिख्लासानि गोथै देहाखौ सिनायनो हादों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला उन्दै सिख्लासाया हरनि 12:30 शिबनि थानसालियावनो दंमोन आरो सिख्लासाखौ नाग्रिजुलि थानानि सिङाव थानाय भालुकमारि गामिनि होननानै फोरमायथिदों उन्दै हिन्जावसाया थाखो 5आवल' फरायोमोन आरो 13 बोसोर बैसोनिमोन तामुलपुर नाग्रिजुलिनि बाल्थिं दैमानि साखाथियावनो उन्दै हिन्जावसानि गोथै देहाखौ गोग्लैनानै थानाय थासारियाव बोखांनो हानाय जादों जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों नाथाय सोर सुबुङा बे इनाय हाबाखौ बा मुगैथाव खामानिखौ मावदों बेखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै दायनिगिरिखौ हमनानै जाहाथे फासिनि साजा होयो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों रायजो राजाफ्रा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिआव बिजेपिआ 4निफ्राय 6 मासियाव गेलेगोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बबे बियाबाव बिजेपिआ बिटिसिआव बिजाथि फसंगोन बेयो थि जायाखैब्लाबो गरेस्वर तामुलपुर आरो टांला बे मोनथामाव बिजाथि फसंनो नांगोन मानोना बेयाव थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ मोजां फिथाइ खालामदोंमोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लोगोसे बुंथिबावोदि बिटिसिआव UPPL आरो BJP जयै सावरायलायोब्ला बेखौ बरायो आरो बिथांमोनहा बिजेपिखौ 3 मासाव गेलेनो थाखाय खावलायोब्ला जों गनायगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा नाथाय बेराफारसेथिं हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलो आरो प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ बिटिसिनि 15 बियाबावबो बिजाथि फसंगोन होननानै गोख्रोङै फोरमायथिबाय दा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव बिथांमोननि सिट शेयारिंआ माबायदि फर्मुलाजों थांगोन बेखौ समासो फोरमायगोन बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ मोनबेसे मासाव गेलेगोन बेखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायनायनि अनगायैबो गोजोनथाव खौरांबो फोसावदों गिबि मन्थ्रि बिथाङा तामुलपुर बाक्सा आरो उदालगुरिनि 4,000निबो बांसिन मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर आसाम अभियान बिथांखिनि मुलाम्फायारिफोरा गिबि किस्ति हिसाबै 1 लाखनि मादाव 75,000 रांखौ मोननो हाबाय आरो आद्रा 25,000 रांखौ सानथामनि ट्रेनिं जोबनायनि उनावनो होनाय जागोन होननानै फोरमायथियो जुदि बिथांमोना मोजां फालांगि खालामोब्ला बा फालांगियाव जाफुंसार जानायखौ दिन्थिनो हायोबा नैथि किस्तिखौ होनाय जागोन बा आरोबाव 1 लाख राङै होनाय जागोन होननानै फोरमायथियो आसामनि गोजौ बिबानाव अफिसार सायख'ग्रा APSC आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि रिजाल्ट फोसावनायाव गेदेर गोरोन्थि माब्लाबाबो जाफेरै जादों आसामाव रिजाल्ट फोसावनायनि माखासे समनि उनावनो रिजाल्ट फोसावनायाव गोरोन्थि जादों होननानै आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननि प्रिन्सिपाल कन्ट्रलार अफ एग्जामिनेशनआ फोसावफिनदों आसाम पाब्लिक सार्भिस कमिशनजों खुंजानाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामिनेशन 2024नि रिजाल्टखौ केन्सेल खालामनाय जाबाय आरो थाबैनो बेनि सायाव नायबिजिरफिननानै रिजाल्टखौ फोसावनानै होगोन होननानै फोरमायथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बरा बिथाङा कंग्रेस दोलोखौ एंगारनो थाखाय रिजाइन होबाय बिथाङा रिजाइन होनायनि उनावनो आसामनि राजखान्थियाव गुदुं बार गमामायैनो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बरा बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय रिजाइन होबाय जाय कंग्रेस दोलोनि थाखाय गेदेर खहा कंग्रेस दोलोनिफ्राय नासयजानाय मोननायनि थाखायनो दोलो एंगारनायखौ फोरमायथिदों भुपेन बरा बिथाङा कंग्रेस दोलोआव जायफोर आंखौ मोजां मोनो बिथांमोनहा आंनि रिजाइन होनायखौ गोरोन्थि जादों होननानै बुङाखै आरो बिथांमोनहा आंखौ लोगो हमनो दिनै फैगोन होननानैबो फोरमायथियो कंग्रेसनिफ्राय नासयजानाय मोननायनि थाखाय दोलोनिफ्राय रिजाइन होदों बे खोथाखौ फोरमायथियो बिथाङा फोरमायथिबावदि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो कंग्रेस दोलोखौ एंगाराखैमोन बिथांखौ CM बानायनो थाखाय सा 58 MLAफोरा
सहि होदोंमोन उल्था फारसेथिं सा 23ल' एमएलएफोर दंमोन अब्लाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ सीएम बानायनाय जायाखैमोन जायनि थाखाय बिथाङा कंग्रेस दोलोखौ एंगारनो गोनां जादों होननानै फोरमायथियो थिग बेबायदिनो आंनि बेलायावबो आंखौ आफादगिरि बानायनो थाखाय सा 20 एमएलएआ सहि होदोंमोन अब्लाबो आंखौ बिबारनिफ्राय बोख्लायदों होननानै फोरमायथियो आं कंग्रेस दोलोनि थाखाय थै होदों खामानि मावदों गांहाब उखैहाब दोलोनि थाखाय खामानि मावदोंमोन नाथाय बिथांमोनहा आंनि गोसोखौ दुखु मोनहोदों होननानै फोरमायदो भुपेन बरा बिथाङा कंग्रेसआव प्रेसिडेन्ट सिटखौ मुस्लिमफोरनो होनो थाखायसो जों कंग्रेस खालामदों होननानै कंग्रेसनि सासे लाइमोन दैदेनगिरिया बुंथिदोंमोन बिथांनि हेंथाबो कंग्रेस दोलोआ जेबो राहा लायाखै उल्थायै टिकेटनि मुङाव बे लाइमोननि मुङासो फैदों होननानैबो फोरमायथि बिथाङा आरो एमपि रकिबुल हुसैननि राजखान्थि खालामनायनि थाखाय बेबायदि जानो गोनां जानायखौ खेंसालियै फोरमायथि भुपेन बरा बिथाङा ओजोंहाय भुपेन बराया रिजाइन होनायखौ लानानै बरायो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिथांनि न'आव दिनै थांनानै रायज्लायहैनो थाखायबो खोथाखौ होयो भुपेन बरायानो कंग्रेसनि जोबथा हिन्दु दैदेनगिरिमोन जायनि नखरा राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिथाङा बिजेपिआव फैयोब्ला बिथांनो मोनसे मोजां मासि होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो आरो बे समाव कंग्रेसनि थासारिया मोजां नङा होननानैबो फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि थाखाय UPPL राजखान्थि दोलोआ बिजाथिफोरखौ सर्टलिस्ट खालामखाबाय मोनफ्रोमबो बियाबाव सानैनि मुंखौ सर्टलिस्ट खालामनाय जादों आरो बबे बियाबाव सोरखौ फसंगोन बेखौ कमिटिया थाबैनो थि खालामगोन बेखौ फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनो गोनांदि बिसायख'थिखौ लानानै मोनफ्रोमबो दोलोआनो बे समाव साखाफारा जादों UPPL दोलोआबो दासान्दि सांग्रां जादों बिसायख'थिखौ नोजोर होनानै बाक्सा आरो मानासाव मिटिं खुंदों UPPL दोलोआ बाक्सायाव UPPLनिया सानै एमसिएलए देरहानाय दंखायो आरो मानास सेरफाङावबो देरहानायनि मिजिं दं होननानै फोरमायथियो बिथाङा थाबैनो तामुलपुर टंला गरेस्वर भेरगाव अदालगुरि आरो माजबादआवबो UPPL दोलोआ मिटिंखौ लागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर'आ UPPLआ बिटिसिआव थानाय 15 मासि आरो बिटिसिनि बायजोआव थानाय गासै 21 मासियाव बिजाथि फसंगोन होननानैबो फोरमायथियो आरो बिसायख'थिनि थाखाय बुथ आरो प्राइमारि लेभेलाव खामानि मावनाया जागासिनो दङ मोनफ्रोमबो बिसायख'थियाव एलायन्स जानांगौनि गोनांथि गैया होननानैबो एलायन्सखौ लानानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा महाशिवरात्रि फुजानि समाव क'क्राझार विधानसभा बियाबनि सिङाव थानाय दाब दाब जायगाफोराव दावबायहैदों बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेवलि महिलारि बिथाङा दाब दाब जायगायाव थांनानै बिथाङा शिबखौ सिबिहैनायजों लोगोसे शिवरात्रियाव मुस्लिम आरो राजबंशिफोरा बाहागो लाफैनायखौ लानानै साबायखर जासियो बिथाङा हिन्दु मुस्लिमजों बेबायदिनो थायो हाबा हुखा गासैबो खामानियाव जों बेबायदिनो जयैनो थायो शिवरात्रियाव मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा बाहागो लाफैनाया मोनसे मोजां मेसेज थांदों आरो बेबायदिनो गोरोबलायनानै थायोबा बिटिसिआवबो गोजोना फैगोन होननानै बुंथियो बिथाङा खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों